बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउट्युबाव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउट्युब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। खुलुमबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। दिनै HS आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। टकिअ अलिम्पिकआव भारतनि गिबिसिन एथलेटिक कमलप्रीत कौर सेमिफाइनेलाव आरो भारतारि हकी टीमाबो सेमिफाइनेलाव। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै केस होदों मिज'रामनि मोनसे फरायसा हानजाया। 19 आगस्तखालि रिलिज जासिगोन अक्षय कुमारनि संगालि सावथुन बेल बटमा। जिल्ला बेंगिरि मावख'नि सिरियाव खुदै गारनानै सासे थिकादारा गाव गारनाय जुमुदैखौ गावनो फोसाबफिननांदों। कर'ना भेक्सिन लानाय बिमानि आहार जानानै 11 दान बैसोनि सासे गथ'आ थैदों। आथिखालाव सासे फरायसाया मोनसे समावनो गंनै कलेज एबा इउनिभारसिटियाव आलादा आयदायाव सोलोंथाइ लानो हासिगोन। समुजल भट्टाचार्यआ सोर? बियो सासे खाल नायकसो होननानै बिद्युत कलिताया गाज्रियै सोंखारिदों। तामिलनाडुआव आरोबाव 10 साननि थाखाय आबुं लकडाउन। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों दैजि मुसाहारि आरो उपमारानि दैमारिया। मैया 30 जुलाइ खालि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावखांनायनि उनावनो दिनै 31 जुलाइ सुनिबार खालि आसाम बर्ड हायर सेकेन्डारिनि रिजाल्टखौबो फोसावबाय। वेबसाइट AHSEC.nic.in आरो resultassam.nic.in आव हायर सेकेन्डारिनि रिजाल्टखौ फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि मेट्रिक रिजाल्टनि बादिनो हायर सेकेन्डारिनि रिजाल्टखौबो नम्बर इभालुएसन खालामनायनि गेजेरजों फोसावनाय जादों। बे खेबाव आसाम नाङै आर्ट्स आयदायाव गासै 98.93 जौखोन्दो फरायसा फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हादों। सेथि थाखोआव गासै 58,244, नैथि थाखोआव गासै 89,520 आरो थामथि थाखोआव 42,029 सा फरायसा फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायो। साइन्सआव सेथि थाखोआव गासै 3,291, नैथि थाखोआव 4,609 आरो थामथि थाखोआव गासै 542 सा उथ्रिसार जानो हायो। लोगोसे कमार्स आयदायाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि अनजिमाया सा 11,189, नैथि थाखोआव गासै 5,491 आरो थामथि थाखोआव गासै 1,678। बक्सार लाभलिना बरग'हाइ आरो बेडमिन्टन गेलेगिरि PV सिन्धुनि उनाव आरोबाव भारतारिफोरनि थाखाय मोजां खौरां। टकिअ अलिम्पिकआव भारतनि गिबिसिन एथलेटिक कमलप्रीत कौरआ सेमिफाइनेलाव जायगा आवथायनो हाबाय। इन्डियान नेशनेल रेकर्ड हल्डार एथलेटिक कमलप्रीत कौरआ दिनै उइमेन डिस्कास थ्र'आव गिबियाव 60.29 m आरो थामथि राउन्डआव 64 m गोख्रैयै जानसिनाव खुबैनानै फाइनेलाव जायगा आवथायनो हायो। ओजोंहाय भारतारि उइमेन हकी टीमाबो दिनै आयारलेण्ड हकी टीमखौ 1-0 आव फेजेननानै फाइनेलाव जायगा आवथायनो हाबाय। थांनाय 22 जुलाइ खालारखालि आसाम मिज'राम सिमनायारि दावहायाव आसाम पुलिस जवान सा 6 मुंख्लं जायो आरो गोबां जवानफोरनि जखम जायो। बे दावहानि खोथाखौ लानानैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै आसाम आरो मिज'रामनि गेजेराव जानाय दावहाखौ लानानै मिज'रामनि भेरेंटे पुलिस थानायाव FIR होदों मिज'रामनि मोनसे फरायसा हानजाया। मैया 30 जुलाइ शुक्रबारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिसनि सा 4 सिनियर पुलिस अफिसार लोगोसे सा 2 मावख'गिरिफोरनि हेंथायै FIR होदों।
बे केसखौ थांनाय 26 जुलाइ खालारखालि आसाम आरो मिजोराम सिमनानि लाइलापुराव जानाय दावहाखौ लानानै होनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे एफआइआरखौ बुथारनो नाजानाय आरो बुथारनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सिनियर पुलिस अफिसार 4 लोगोसे 2 मावख'गिरिनि सायाव होनाय जादों होनना मिजोरामनि इन्सपेक्टर जन नेहलाया बुंथिदों। फैगौ आगस्ट दाननि 19 खालारखालि रिलिज जासिगोन अक्षय कुमारनि सावथुन वेल बटमा। फोरमायनो नांगोन दि गोदानै रिलिज जानो गोनां अक्षय कुमारनि सावथुन वेल बटमा बोहैथि बोसोरनि एप्रिल दानावनो रिलिज जानो गोनांमोन। नाथाय कभिड-19 महामारिनि थासारिजों लोगोसे गोबांथार जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि जाहोनाव बेनि रिलिज खालामनाया फेलें जानो गोनां जादोंमोन। जाय सावथुन वेल बटमखौ माखासेमानि सिनेमा हलफोराव दिन्थिफुंनो थाखाय गोदानै खालार थि खालामनायबो जाबाय आरो बे सावथुननि रिलिज खालामनाय अक्ट'खौ अक्षय कुमारानो थि खालामनानै होदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां वेल बटम सावथुना मोनसे संगालि सावथुन। बे सावथुनखौ लिरदों दयानन्द टी.के. आरो प्रडिउस खालामदों सन्तोष कुमार के.सी. मोना। बरपेटा जिल्लानि जिल्ला मावख'गिरि मावख'आव सेथि फ्ल'रआव गाखोलांग्रा सिरियाव गय जुमुदै गारनानै शुक्रबारखालि राजु देउरि मुंनि सासे थिकादारा साजा होजादों। मख'नो गोनांदि बरपेटा जिल्लानि जिल्ला बेंगिरि तेज प्रसाद भुसाला जेब्ला सिरिजों गोजौ फारसे गाखोलाङो अब्ला सिरियाव गयनि जुमुदैखौ नुसनो। खुदै एबा जुमुदै गारथारनायखौ रावबो नुवाखैमोनब्लाबो जिल्ला बेंगिरिया मावख'नि सीसी केमेराखौ नायसंनानै थिकादार राजु देउरिनि फट'खौ नुदोंमोन। बेनि उनाव राजु देउरिखौ गावनि मावख'आव लिंहरनानै राजु देउरिनि आखाइजोंनो बै सिरिनि गय जुमुदैखौ फोसाबहोयो आरो इयुनाव बेबायदि दाखालामसै होननानै गोख्रों तागिदा होदों। त्रिपुरा एक्सप्रेस मुंनि सुबुं खौरां बिजोंनिफ्राय फोसावनाय मोनसे खौरांआ आथिखालाव बयखौबो सोमोनांहोदों। बैसो जानाय बयबो सुबुङा कर'नानि थाखाय 2 ड'ज भेक्सिन लाथारनांगौ जानायलाय त्रिपुरायाव 11 दान बैसोनि गथ' गोनां सासे आइजोआ कर'नानि भेक्सिन लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बै बिमानि आहारखौ जानानै 11 दान बैसोनि गथ'आ थैनो गोनां जादों। बेखायनो आथिखालाव जायफोर बिमाया आहार जानाय उन्दै गथ' दं बिसोरनो कर'नानि भेक्सिनखौ होनाय जाया। बे बाथ्रा एबा खौरांखौ बयबो सुबुङा मिथिनानै लानाया गाहाम। देग्लायनि सोलोंथायारि मायथाइनिफ्राय फरायसाफोरनि सुजुग आरो गाहामखौ नोजोर होनानै इउजिसिआ आथिखालाव एकाडेमिक बैंक अफ क्रेडिट दानायनि गेजेरजों फरायसाफोरा गावबा गावनि लुबैनाय बायदियै मोनसे समावनो 2 आयदायाव एबा गुबुन गुबुन कलेज एबा मुलुगसोलोंसालियाव सोलोंथाइ लानो हासिगोन होननानै फोसावदों। आथिखालाव जायफोर फरायसाफोरा गोसो दङ बे खाबुखौ लानो हासिगोन। आसुनि बोसोनगिरि समुज्जल भट्टाचार्यआ आथिखालाव लैलापुरनि जाथायनि उनाव मिज' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिनायनि उनावबो सिरियै थानायखौ आसाम प्रदेश अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनि आफादगिरि बिद्युत कलिताया गाज्रियै सोंखारिदों। बिद्युत कलिताया बुंदों दि समुज्जल भट्टाचार्यआ सोर? बियो सासे खालनायकसो। बायदि बायदि बुंनानै समुज्जल भट्टाचार्यखौ आसामनि बेरेखा साजायदों। जुदि आसामनि मोजां सानदोंमोनब्ला आसाम आरो मिज'रामनि दिनै बे दुंहाव समाव मानो आरो माबोरै बबाबादि सिरियै थानो हाखो होननानै बिद्युत कलिताया सोंखारिदों। आथिखालाव कर'नानि गोहोमा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जानायखौ नोजोर होनानै तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि एस.के. स्टेलिनाया 10 साननि थाखाय आरोबाव आबुं लकडाउन फोसावबाय। मख'नो गोनांदि सिगांनि एसअपि बादियै दिनै 31 जुलाइआवनो जोबबायमोन। नाथाय दा 10 सान फोलावनानै फैगौ 9 आगस्टसिमहालागै लकडाउन फोसावदों। बेनि अनगायैबो नखर बिफाननि पुलिसखौबो गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय बिथोन होदों। गोनांथार सिबिथायनि अनगायै रावखौबो गला खुलि होनाय जानाय नङा आरो रावबो बायजोआव ओंखारनो मोना होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन रबिबार 1 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।